खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेनि फानजामुथिनि भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 9 फेब्रुआरि 2026 मायथाइ एबा 26 माग दान 1432 मायथाइ समबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै फोथायथि आरो गोहोआ बांगोन। गोदान खाबुफोर फैगोन आरो सोरजिलु साननाया मुलाम्फा जागोन। हेफाजाब होगिरि आरो बैसोगोराफोरनिफ्राय मदद मोनगोन। न'आव गोजोन आरो समानथि थागोन। गोजाम मावथांखिफोराव जाफुंसारनायनि नेरसोन दं। ध्यान आरो य'गाया गोसोआरि गोजोन लाबोगोन। साना थुलुंगाखांनाय आरो फिथाइ गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। वृषभ राशि। दिनै दिदोमथि आरो धैर्य लाखिनाया मुलाम्फा जागोन। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जा। मदद मोनगोन नखर आरो लोगोफोरनिफ्राय। मोनसे गुसुं दावबायनाया मुलाम्फा गोनां जानो हागौ। सावस्रिया सरासनस्रा जागोन। रेजें ब्याम खालामनाया मुलाम्फा गोनां जागोन। मोनसे गोजाम सानथांखिया दावगागोन। साना समानथाय आरो जाफुंसारनाय लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों निला गाब। मिथुन राशि। दिनै फोनांजाबनाया मुलाम्फा जागोन। नोंथाङा गोदान खारिथि आरो सोलोंथाइनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। गुसुं दावबायनाया बाहायजाथाव जागोन। सोरजिलु नाजानाया जाफुंसारगोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। मोनाबिलिया गोजोन आरो गोसोआरि गोजोन लाबोगोन। फालांगियारि बिथांखिफोराव जौगागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों अख्रां निला गाब। कर्क राशि। दिनै गोसोआरि समानथि लाखिनाया गोनांथार। न'आव आरो नखरजों हेफाजाब थागोन। गोजाम जेंनाया सुस्रांजागोन। सावस्रि आरो गोसोआरि गोजोननि फारसे गोसो हो। धैर्य आरो संयमजों खामानिफोरा जाफुंसार जागोन। गोसोआरि हाबाफारिफोरा गोसोआव गोजोन लाबोगोन। साना गोजोन आरो मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों पिस्ता गोथां गाब। सिंह राशि। दिनै गावजों गाव सनमान आरो दैदेननायनि गोहोआ ओंखारगोन। गोख्रों आरो गोनां थिरांथाफोरा मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा नखर आरो लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। मोनसे गोजाम सानथांखिया जाफुंसार जानो हागौ। सावस्रि मोजां जागोन आरो गोसोआरि गोहोआ गोजौ थागोन। प्रफेशनेल आयदायाव जाफुंसारनायखौ नुनो मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गेरुआ गाब। कन्या राशि। दिनै खस्थ' आरो आब्रुथिनि फिथाइ मोनगोन। खामानि थिलियाव नोंथांनि थाथाया गोख्रों जागोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब होनाया मुलाम्फा जागोन। गावनि सावस्रिनि सायाव नोजोर हो। मोनसे फिसा जाफुंसारनायाबो फोथायथिखौ बांहोगोन। साना सोरजिलु आरो थुलुंगाखांथाव जागोन। मोनसे गोदान बिथांखिया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। तुला राशि। दिनै नोंसोर सोमोन्दोआव गोदै आरो हेफाजाब मोनदांगोन। बाहागोदारियाव मुलाम्फा जानो हागौ। आरिमुआरि आरो सोरजिलु हाबाया जाफुंसार जागोन। गोदान बिथांखिजों इयुनआ रैखाथि मोनगोन। मोनाबिलिया नखरनि सुबुंफोरजों गोजोनथाव जागोन। मोनसे मोजां नोजोरजों गोब्राब थासारिफोरा गोरलै जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें फान्थाव गाब। वृश्चिक राशि। दिनै मावखान्थि आरो सानस्रिनि गोनांथि दं। आन्दोनि बाथ्राफोराव मुलाम्फा जागोन। रोंगौथि गोनां सुबुंफोरनिफ्राय लामा दिन्थिनाय मोनगोन। गोसोनि मोन्दांथिफोरखौ दबथायनानै दोन। मोनसे मोजां नोजोरजों गोदान खाबुफोर ओंखारगोन। साना थुलुंगाखांनाय आरो जाफुंसारनायजों बुंफबनाय जागोन।
नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा निला गाब। धनु राशि, दिनै खाफाला नोंथांनि फारसे थागोन। धोरोमारि आरो इसोरारि खामानिफोरा मुलाम्फा जागोन। गोदान जागायनाय आरो सानथांखिनि थाखाय साना साबजाथाव। समाजारि आरो दावबायनायजों सोमोन्दो गोनां खामानिफोरा जाफुंगोन। मोनाबिलियाव नोंथाङा गावजों गाव गोजोननाय आरो गोसोआरि गोजोनखौ मोनदांगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों पीच गाब। मकर राशि, दिनै आब्रुथि आरो धैर्य लाखिनाया मुलाम्फा गोनां जागोन। खामानि थिलियाव नोंथांनि थाथाया गोख्रों थागोन। रां थिसन आरो रांखान्थिखौ साननानै ला। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। गोदान बिबानफोरा जाफुंसार जानो हागौ। साना दिदोमथि आरो समानथाय होगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफाल गोनां गाबा जादों कफि गाब। कुम्भ राशि, दिनै नोंथांनि गोसोआरि आरो देहायारि गोहोआ मोजां जागोन। गोदान सानस्रि आरो सोरजिथाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। समाजारि आरो फालांगियारि मान सन्माना बांगोन। ध्यान आरो गोसोआरि हुदाफोरा गोसोआरि गोजोन लाबोगोन। साना थुलुंगाखांनाय आरो मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफाल गोनां गाबा जादों सिलभार गाब। मीन राशि, दिनै नोंथांनि गोसोआ गोजोन आरो दिदोम जागोन। गोसोआरि हाबा आरो ध्यानआ मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा सोरजिलु नाजानायाव जाफुंसार जागोन। नखरनि सुबुंफोर आरो लोगोफोरा हेफाजाब होगोन। मोजां सानस्रिजों साना फोजौखांनाय आरो गोजोनथाव जागोन। मोनाबिलियाव ध्यान आरो गोसोआरि हुदाफोरा गोसोआरि गोजोन लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाय एबा फानजामुथि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।